अन्जु मा मैगं खानो नामा? औ फाजा जानो दिंखिया मैगं खाहैनो नागिरदों। नोंहालाय बहाथो थांनो? थाङा जेरावबो आंबो बेरायनोसो फैदों। ए थु आंजों मैगं खाफानोब्ला थौ बिदिब्ला बैबो खाजागोन। अन्जु मा मानसि जोनोम लायाब्लासिनो दाउसिन दाउला जोनोम लानायासो साबसिन स्रा जारसागौमोन ने? बिस्रासो मालाय जेनिबो जिंगा गैया। मिथिनायखाय नों बिसिनि संसारखौ गैया जायो नामा? बुहुमाव जेसेबां जिउआरिफोरा जोनोम लादों गासिबो बिदिनो दुखु खस्थ'जोंनो जिउ खांलांनांगौखा। अब्लाबो बिसोरनिखौ जों मानसि माहारिनि बायदि नङा बायदि सानो आङो। नंनायाथ' नङा। अनजालु अनजालिजों मालाय अननाय होनाय लानायाव बिसिनासो मालाय जोंनि बायदि हेंथा मोना खोमा। है माबा माबिसो सानफ्रांलाबायो आंबो। जाम्बाया थारैनो आंखौ मा सानमारो बियो? आंनि फारसे अननाय दंमारोना गैमारा बेहा? बेसेबा गोबावनिफ्रायनो सानैजों गुलि गुलि थालायबोबाय। दाबो थोथ'वाखै नामा अन्जु? थोबायबा थौ थांसै। ए थोबाय थ'दो। नै फाग्लि जिग्रोद टिउसनाव थांनो ओंखारनायालाय न' सिङाव मा बिफा खर'नो सल' खनग्लांबाय थाखो? समा जायाखै नोंहा? र' बावदोंसो आयै खरिथिंजाय थाल होनो बावदों। साइस गैया बाइस गैया बे संग्रायसे मोखांखौनो एफा गोबाव आयना नायलाबाय थागोन। नायला नायलि ब्लद थांगोन गांगुर गांथुरनो। मोदोमखौथ' नायाखै बियो अमा बुन्दियानो हास्लाबलाय लांला लुथुर फुथुर दुमब्रां दुमसिनो। थै मा जाम्बि बायदि जानला मानला बुंबाय थायो नोंलाय? थांसै आंहा। बिब्दि देलायाब्ला सोर नोंजामादै सौग्रावनांगौ आइसना? सौग्राव लागि दा सौग्राव अरजाग्राङा आंहा। आं हले आं फसायनायनोसो हरगोन। देनां मावनो दांनो हालाब्ला थाङै थाङै मोनजाहैबाय थानायनोसो। थाङा माथो आंहा आंनि गोसोथोनायनावसो थांगोनानो। र' जाम्बि नोंनो माब्लाबा नोंजामादैनि मोखांखौ देखायफैगोन आं। नायग्राङा आं रावनिबो मोखां आंनिखौबा सोर नायफैयो? नोंजामादैयानो आयै जोबोर गुफुर गावदां जारौरौथार नोंजोंसो समायगौमोन आयै। नोम्फा होन नोङो। नोंखौलाय लुदुरगे दुमब्रां दुमसि सोरबायदि हौवाया गोसोथोबाय बायोसै। थाथों आयै आंना बेनो मोजांखा। दे थांद' समा जायाखै बियो। जानला मानला बखिलाबाय दा थाद'। ए नङाथायबोनो आयै थादो आयै। हगाद फाग्लि जिग्रोद माखौलाय खुसि मोनसोलाबायदों। थांद' माबार। दे आयै थांनोसै बाय। हारसिंखायनो खर' गिदिरथार फाग्लिया। नै जिग्रोद सोरां बारां फै। आरो दा बोथोर गैया बादालि गैया लोगोफोरनाव हाबबोला बायदोलाय सानदावरा दावरि फैयाब्लानो। जागोन दे आयै। जागोन नङा न'नि खामानि दामानि जेबो मिथिला बियो। सोरां माथो उसुखुथु जाबाय थाखो? जेबो नङा। माबाफोर बुंनांगौबा बुंखा सोरां। मा बुंनांगौ थाबाय बायनोब्रा। आं आनजादनि फारसेसो सानना एसे बोरैबा मोनदों। जोंना आनजादाबो फैगौ दाननिफ्रायनो जासिगोन नालाय बेखायनो। इखौनो एसेबां उसुखुथु जाबाय थानांगौ आरो। हौवानि फिसायाखि एथबांखि साहस गैथारै जायो। जाम्बालाय हिनजावनि फिसायासो बांसिनै हौवाफोरनि खाथियाव गोहो मोनानो। जेबो गैया होननानै उनाव खुगा गिबियाव गोसोनि साननायखौ गोसो सिङावनो बुरखायनानै दोननानै बिखा गावाब्लानो जाबाय। आं हले जेबो मिथिखाया। है नोंबो जे मा बुंलाबायो आं जेबोखौनो बुजि मोनासै। जाम्बा एथबां गोबावनि उनावबो आंनि इसारायाव हमदां हाया आरो नोङो। सोरां आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आंनि लाइमोन आजोलि गोसोआ नोंखौनो हास्थायो सोरां। नोंनोनो अरायसम अननाय बिलाइनो गोसो जायो सोरां। नों आंखौ फोथाय सोरां। नोंमारगौ अन्जु। मानसिफ्रा बुंसोयो
अननाय मोजां मोननायखौ जेब्लायबो बिना लानो हायानो बियो अरायबो होजायोसो बेखायनोथ' नों सानबाय थादों नङासै सोरां बिदिखौनो साना लाथ'दो लांखब बबाबायानो अबाव दा मालाया लाजिया फांजिया बुंबाय नालाय आंहा दस्रा दंखाबावोसोमोन लांखब है नोंबो ना मादै बुङो अनजु अ बाव गोसथोनाय ब्रेव ब्रेव गोनाङासो माखौबा बुंनो लाजिलायदोंमोन नामा सयथिबो आंहा बिब्दि मोजां मोननाय गैया नै आं नोंनि खर' दांना समायलायो है मा आं ओरैनो जक खालामनायखौनो बिदि खर' दांलायनांगौ जाबाय नामा जकजों खोथा नङा अनजु आं जोबोद सिरियास आंबो नोंखौ गोरबोजों मोजां मोनखोमाबोदोंमोन नाथाय आं बुंनो मोनल' सानबाय थायोमोन नों बुंनाय बायदिनो आंनि बबा खुगाया गेवामोन नोंसो दिनै आंनि बोलो गैयै बिखाखौ बोलो मोनहोबाय थारैनो अनजु इस जाबाय दे सोरां आं बाराव गोजावनोसै आयै फाग्लि जिग्रोदा मा बिफा खर' जाफैलायखो बियो हगाद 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 नै हासिबजों बुजाव जागोनबो आंजों हगाद मामबार बे ड्रेसा सोलायनानै बे सिलाया सिबफै जागोन दे आयै आं ड्रेस सोलायहैग्रोनि फाग्लिया बबावबा बार गाज्रि लोगो मोनबोलायबाय बियो र' बे बिमा रान्दिनि गन्थं मोखांखौ हानांगौब्लाथाय बिगुरा जिगोनसो बियो आंजोंब्लाथाय आयै लाबोदो आं सिबनोसै नो फाग्लि जिग्रोद आयै नोंजामादै जागोनखौ खेबसे जोंनाव आलासि जानो लाबोनो दे नाङा नाङा दा लाबोथार लाजिया फांजियानो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो सथां बाथांनो बे जिहं फाहं न'आव मा नोमफानो लाबोनांगौ जानला मानला दा खालामखा नोङो आरो बे गामिनि मानसिफ्रा मा साननांगौ जाखोनो साना हसिया जाहा थाहा खामानिखौ दा मावखाथार नोङो ए आयं मा खालामदों ए आयं जेबो खालामाखै फै जिरायफै नै जिरायफै आयं जिरायदो हामा ओंख्रिथो जाखांखो आयं गैया आयं दालिसोमोन बेनो जोंहाबो आयं माबाहाय आयं आं नोंस्रानि मुस्राखौसो नांथ'आबा लांथ'गौमोन ए जि दादों आरो आयं औ आयं हा गांबैसेथो लादों आयं गांब्रैल'सो आयं बायनाय दख'नाखौबो गाननो बाथारबाय आयं बारा बारा स्रिं स्रिंसो जाथारबाय औ नङाथाय आयं हा लांब्लानो जाबाय जोंहाबो नोंबोनो नांथारगौ नाङा आंनो नोंनि जिखौ आहा गोसथोनायनावसो बिहरगोन हा आब'आलाय कलेजाव थांथाराखै नामा गैया आगै लकडाउननि कलेजानो बन्द थांनायानो जायाखै नोंहाबो फरायनो सुबिदा मोननाय मोनब्ला नोंबोजों समान समान दावगालांनो हागौमोन आयं माथो खालामनो आयं रावबो जानो होननानै जाया मानसिनाव सुबिदा उसुबिदाया थाखायो नोम्फानि जौ लोंनाया खम जाबाय खोमा ने आयं बहा खम जानोसै आयं मोनब्लानो लोङो दासान्दि आखायाव फैसा गैयिखायसो न'निफ्राय ओंखारथाराखै आइजों आंजों नङाब्लाथ' बे न'खरा मा लांखायावनो मा जालांसिगौ बिदिनो आयं खायसे हौवाफ्रा न'खराव मा नांगौ मा नाङा जेबो उदिस लाया मोनजाया मोनलोङाबाथाय बिसि फिसाजों दुमदाखाल खालामबावनायसो नोंगौबोहाय आयं र' थाथ' आयं आं लायनि नै बाबुआबो लोंफैद' साहाया
बिमा जोंहाथ' बाबुआ डिग्री फरायबाय मोजां पास खालामनानै गाव फरायबावो ना माबा माबि साख्रि नागिरथोंसै। हा गावनाव सोंनानै नायनो हाया होमबा गाव फरायबावो ना मा खालामो? हा गावबा गोसोआवबा मा साननानै दं बेबा? आइ आं टिउसनाव थांसै। दे थांदो। हा फैसाफ्रालाय दंमोनसै? गैनाया गैयामोनलै। बिदिब्लालाय नांगौ आरो? दंब्लालाय हरदो बिदिब्लालाय। हा बेसेबांथो रां नांबाय थागौ नोंनोलाय? खामायनो रोङा दामायनो रोङालाय? गाव जासिनायखौसो बिलायबाय आं। हर जौसे रां। दा ओंखाम उखैबा साहाफोर लोंबोनि आं। र' आं लायनि। बिफानावबा दंना गैया बेबा? बे आंनि सिब्बायाव दोननाय गस्ला पकेटाव 100 रां दङ बेखौनो होफै। मोजाङै फराय बाबा जाहाथे गावनि आथिङाव गाव गसंथानानै थांनानै थानो हायो। जाय सोरजिया जामब्लाबो जिब्लाबो अरायबो गोदान बेसो जात जुग देरहासार सोरजि जानानै थांनानै थानो हायो। सोलोंथाइ गैयाबानो सुबुङा खाना बेनिखायनो गोसोखौ गोरा गोगोम खालामनानै फराय आफा। नो राङा थांदो। दानि सेंग्रा सिख्लाफोरनि बाथ्राखौ मा बुंबावनो बिमा? फरायनाय समनिफ्रायनो फरायनायजों लोगोसे मोजां मोननायबो लाफाबोयो। खायसेया बुंलायोलाय गाव फरायनाय फरायसालियाव गोसोथोनाय थाब्लासो फरायनो इन्टारेस्ट मोनोनो। माथो सानदों नोंलाय दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरखौलाय? रावबो बुजायनो हाला बिसोरखौ। मालाय गावसोरनो रोंखा राखा जोबसै। बेनोथ' खम जारला बिमा। खायसेनि थाखायबा नंगौबो खोमा। बाहायनो रोंनायफोरनि थाखायब्ला मोजांबो जानो हागौ खोमा। नाथाय बिसो साननांगौआ रोङैफोरनि बेलायाव बियो मा जाथावगौ? आरो बिमा फिसाफोरखौ एसे मोजाङै नोजोर हो। आहा न'आव थिग थानाय जाया। हा मा नांनायलाय नंनायनि नङिनि नोजोर होलाबाय थानांगौ? मा जानायनिलाय? जोंना फिसाफ्रा बेबायदि नंखाया। नंद्रायिखौबो बुंनो हाया बिमा। खोनायाखै नों बे जों लागो खाथिनि थाइस'गुरिनि मेरबांनि फिसाजोखौ? हा मा जादों बेहालाय? बिमा बिफाया फिसानि जेबो उदिस लाया। बबेयाव थांदों सोर सेंग्राजों टाउनाव बेरायहैदों थाङै थुङै बिमा बिफानि गन्थं मोखां स्लिम हाना होगारबाय फिसा हिनजावनि आखला। माथो जादों? थाबबो खिथाया। जानला मानला बखिबाय थायो बिनिब्लाथाय। मा जानो रायजोफोरजों हमजानानै मिथिं खालामजाबाय दन्द फोनांजाबाय। खथ्थ' बिमा बिफाया फिसा हिनजावनि थाखायनो गामिनिफ्राय एरनजाहांमोन। दाब्ला माबोरै जाखोथाय? साला बरमा सेंग्राफोरखौ मालाय माथो बुंबावनो गासिबो बिनिल' थान्दा जोबसै। हिनजाव माहारियाबो उन सिगां एसे साननानै नायनांगौ। बिब्दियानोथ' खैफोदाव गोग्लैयो। दे फेलेनिया जाथारलायबाय। मैगं गैया बाजाराव थाबनो लायनानै फैहैथां। गाखोदो। हो गाखोनो? एसे गोबाव जायो। रागायानो न'आवसो थांफिननो गोसो जाबायमोन आं। है दिनै सिखारनायाबो एसे लेट जानायाबो। थौ मा बार। नों ओरै फैलाय। मानोमोन बस? थांलाय जौरिसे 20 थाखा लाना फैलाय। आं लायनो बालाय लांदोंमोनलै बस। गारियाबो थाव गैया जाहैबाय। है मोसौ जिराय। बस नों जौ गोरानसो लोंमोन? है बुरबक बे बोथोरखौ नुवाखै नों? बेसेबां गरम। फैसा दं नोंनाव? बियार लोंनो थान्दा थान्दा। बस जाला सायोमोन बिदिखौ लायलुलायलियाव। थां मोसौखौ नागिरना लाना फै बेखौ बुरबकखौ। बस बेथ' गलियाव गैया। हा गैया? साला मोसौआ बस जाला जाला नागिरलायबाय बियो। साला सुवादफ्रा जौ लायनो थिननायखौबो लाया। ओजोंहाय नै आंहा गारामायानो रानखांलायलांबाय। हौनै बस जालबा फैबाय। फैदों र' सुवादा फैदों। मा बस दिनै मोनलोंथाराखै नामा? माथो सिरि नर्मेल गोजाथार। मोनलोंनोसो होनदों नोंहा। साला नायलाय जौ लायनो थिनबाबो रावबो लाया। मा सोलाय सोलु जानो बेलाय? माबालै बस दाना माबा सोलानानै जायाब्लानो टेस्टखौनो मोनला। सोलानानै जाबासो बरिया गोथाव मोनजायो। थां नोङो बै बाजै सिख्रिनाव 20 थाखानि जौ लानानै फैदां नो।
20 थाखाल' जागोन बस है साला सुवाद सिथा नोङो फैसा दं नोंनाव नो बस ज'आ मोनबायमोन जिराय हागोन ना बस नैलै बस आं माबा बिराद गोलाव देन्था मोनबोदों मा देन्था बे बस नायलाय है साला सुवाद मा जाला माला बेलाय बे थास' आथिंखौ सिनाया नामा नोङो मोसौ बुरबक नो बिसि जानला मानला सोंनायल' बेखौनो सिनाया नामा नोङो सिनायलाय लाङासैलै बस सुवाद साला बबेखौ बारा जोनोम मोननाय नोंलाय है बेखौनो बुंबाय थायो नामा बस नो बस हरै बस लोंदो नो साला सुवाद राना लोंदो नो उल्था थोर गोथावलै बस बरियानो बस ओइ जालु मा सादा बस नालाय जागोन बस दिं थिखि थिखि दिं साला सुवाद थांफुनानैबो डिस्टार्ब ए हनै बस माथो बाजै उन्दुलाय सोरांनानै खिथु मोनां सुरा जाबायब्रा मा खालाम बस बेखौ आयौ गब्दा आगा ओइ गब्दा मा मावखो बेलाय लाजिया नोङो लाजिनो नोंनि बेबायदि लाजिया फांजिया सिख्ला लाबथिंनानै बेरायनायखौ जों नायनो सुखुथारला ओइ गब्दा मानि फैसा दागिरि नायनो हायाब्ला मैगं था नोंनि नोम्फानि फिसाजों लाना बेरायखां होगारखाया ए बेथा हाय ओइ बस मा जाखो बस सिखार बस होसो बेथाखौ होसो Sikat, simak. Adi, sikat, adi. Beta. Mendeng. Mendeng. Adi. Adi. Mendeng. Adi. Beta. Hai. Ya. Ada. Hai. Hai. Adi. Adi. Maya. Ya. Salah. Mundang. Ya. Hai. Hai. Naik ke Hai. aku. Hai. Ugar. Sikat. Hei, masalah. Oi bos, masa bos? Oi sekarang bos, mas turun nunggu. Ma ada gus lebu blouse betul betul bos. Naikkan beta serangsa, laukan bisa. Angku nang beudi, pau nih lah sisi kalam dengna. Wah nang sang sisi semua. Deh. Tuh, dulu bos. माबाफोर जाबाय नामा ओहो जेबो जायाखै बेलाव खाना बायदि आलि खनायाव सिरि थानोसो गोसो जायो माथो बिस गोनां बिदिनोजों नाख्रेबजाब्ला साननो हनो गोरों मानसि माहारि जानानै एथबां लोरबां गोसो लाब्ला बोरै थांखिसिम सहैगोन नों थु थांनोसै थौ नै सोरां ओंखामा जाफैद' बिसिनि ओंखाम जानायबाथाय ओंखाम ओंख्रियानो सुग्लिलांजोबो मा मोजां मोनो गुसु गुला जानो नै बिहाबा बहा थांलायखो नै सानैबो जानोबा जाफैखा थाब जाफै जायाबा था
रलै थांगौ आथिं आखाइबो सुनो मोना नामा बाबु सोराङालाय दंना गैया दं न' सिङाव आंबा गाबज्रि हरखांबाय माथोखौबा होआखै सासेखौबो हस्टेलाव दोनहैनायनिफ्रायनो न'खौनो स्रि स्राय मोनथारबाय आङो खामानि दामानिफ्रावबो हेफाजाब होफाबायनोबो हारसिं हास्लाबा मोनथारबाय आङो नोंजों खामानि मावफानानै आंनि फिसा हिन्जावआ जाम्बि जाफानांगौ नामा ओरैनोब्ला दानि सेंग्राफ्रा गाव रोंला गिदा रों हिन्जावखौ नागिरो MA बा BA पास गावस्राथ' गैखायानोसै जौ जुवाजों गेलेनाय आड्डा मारिनाय आरो बेनिफ्रायलाय माथो दंबावो नुवाखै होनबा नों बे फुजा मेला पिकनिक स्पटफ्राव आड्डा खावनिया सेंग्राफोरनि आड्डा मारिनायखौ हिन्जावनि फिसाफ्रासो कलेज इउनिभारसिटिफ्राव गाखोहैजोब्बाय मालाय बिसोरखौ नुनानै लाजिनायबो गैला खोमा बिस्रा औ हागौ होननानै जानला मोनला बखिलाबाय नोङो बिगुरा जिनोब्ला है नैबे अनारामा जानला मानला मै बिगुरखौनो मोसा बिगुर होननानै थोर गिग्रा नङालै ओरैनोब्ला दानि जुगनि सेंग्राफोरजों एसेबो बिसास गैथारला ओरै मालाय नोंजों बाजों दुम जालाबाय थाया ओजों बिमा बिफाफ्रासो बेसेबां लैजा उमुक तुमुकनि फिसालानो होननानै आरो जोंनिया बिदि जानांगौबाथाय है बिमाखौ मोनथां आंनि न'आव थानो मोनखाथारालै ओंखारलांखाथारथों दे बिनिब्लाथाय जानाय समफ्रावनो बाथ्रा गैयैखौनो बाथ्रा सावलेबाय थानाय मालायबा मालाय खिरिं मिरिंल' हाखांबाय आं बिजों न'नि फिसाफोरखौनो दे जाखांबाबा बबाव थाङो थां दाबसेफ्राव सिरि बेरायलाहैथां है नुनायखौसो बुंदों आङो बेखौनो रायलायसोमबाय थागोन मालायबा मालाय बाखांखांनो जै रायलायबाथाय सिरिखौनो थानो रोङा बिनिबाथाय जोंनिया नङाबानो जायो ओइ बुन्दुफोर बे सोरांसाखौ मा खालामनाया मोजां जागोनब्रा आंखौदि जाबायदि खालामबाय बे बेथाया जेराव मोनो बेयावनो दोदलानांगौ बस होनांगौ औलै बस जा लासिं खालामबायना बियो नोंखौ मालायबा मालायासो जि लाजिनो ओंखारदोंलै बस गोसालै माला हामालै आयं आदैमोन नोंसोर दा देरफुनाय नोंसोर सानफ्रामबो जौजों गोजोमबाय थायोब्ला मा जानांगौ जेबो नङालै आदै जों खामानि दामानि गैयिखायसो एसे लोंलाबायदों नोंहालाय मानोथो बेखौनो एफाग्राब सिरियास जादों सिरियास नङा आदैमोन जों बयबो गाव गावनि हाबाखौ सिरियास लानाया मोजां बिदि उदां उदां बेरायनाय जौ लोंनायाल' नोंसिनि जिउनि गुबै थांखि जानो हाया बै जौ संग्रा न'खरफोरखौ बुंहै नोङो बिसोर सङाबाथ' जों मोनलोंनाय नङाना नोंहालाय जोंखौलाय मा बाल नांजादों बुंगोन जौ संग्राफोरखौबो बुंगोन दिनैसिम जेसेबां लैथोआव मानसि गब'नानै थैदों बिनिख्रुइ बांसिन थैदों जौनि गिलासा गब'नानै बिब्दि जौ संनानै फाननाय हुदा खालामनायावनोथ' समाजनि गासै उन्दै उनला जौ बायनानै लोंनो खाबु मोनजोबदों बर' समाजाव जौ संनायखौ होखारथारनो हायाब्लाबो जौ संनानै फाननाय हुदाया बन्द' जानांगोन संथारोब्लाबो बोराय बुरै लोंनो थाखाय गावबा गावनि न'आवनो एफा एनै संनानै लोंनाय जानांगोन बिदि खालामोब्ला बर' समाजाव उन्दै उनला जौ बायनानै लोंनाया एसेब्लाबो खम जालांगोन बिदिब्ला जों माथो खालामनांगौ आदै दं नोंस्रा गोबां खामानि दं आरो दा नोंसोरथ' लाइमोन नोंसोर दा लाइमोन सेंग्राफ्रा बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गाराब्ला बे हारिया सानसे बे बुहुमनिफ्राय गोमालांगोन कि गोमालांगोन बियो थार आयं आरो आदैमोन हाबाफ्रा नोंसोरबायदि दावगाफुबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौनो आसा फारिनानै दंगासिनो मावनांगौ हाबाखौ एरखेनानै नोंसोर बेबायदि उदां उदां बेरायलाबायनाय आरो लोंनाय जानायफ्राव गफबनानै थाब्ला बे हारिया इयुनाव मा जालांगोन मावनांगौ हाबाखौ गोग्गोम आरो गोरायै थांखि लानानै आवगायलांब्लानो सानथ्र'हायि सिमाङा नोंसिनि मेगनाव गेवगोन आयं आदैमोन होद जाबाय बांद्राय फेकबो बक्सबाय ना बाराबा दोदला होजागोनबो मोजां मावनो थांब्लाबो गाज्रि नोंसोरजों सोर मा बुंनो हाबावो नोंसोरखौलाय आरो बक्सबाय थावदोंसो बक्सबाय थाना नों थांनो नोंथ' बुजिनो रोंनाय नंलाब्रा आयं नों एसे बुजिनो रोंनांसिगौ होद जाबाय आदै गासिबो गोरों गोरा MLA MP मास्टारफ्रानो बथल गुदियाव जिरायबानो गासिबो एखेसो जाजोबो थांदो थां नाथाय नोंसिनि बेबायदि आखलखौ आं जेबो साबजानाय मोनासै आं थांबाय थांदो थां आदै
नोंनि जाखाय बाल बोराय जों गाव गावनि बिमा बिफानि हटेलावसो जादों बारा बादा मोनाव थांना दोदला होजागोनबो गाव गावनि जानानै मालायखौ बुजायनो मा गोदोन गोलैदोंलै बेहा रिलेक्स रिलेक्स कुल डाउन बेफोरखौ जेबो दा माथा मारि दाना मेन पइन्टआव फै ओइ बस खोमाया फिनिश खालामनांगौ येस कारेक्ट थौ थांदिनि थौ बस सोरांसा नायलाय बे सुदेमनि रिबिलि समखौ बे थासारिया बेसेदि समायसारदों औ थारैनो अनजु जेरै बे मिथिंगानि सोमखोर दुब्रि गांसोजों नोंनि मोदोमफ्रु खानाय बिलाइ रिजि रिजि हाथाय जोंखोल थायनै मेगन फावदुर खावलाय गासिबो गोरोबफ्लेजोबो आरो मा बांसिन फाग्ला खालामो आंनि गोसो जेन आं नखरावसो बिरबायना दं बाराद्रायबायलाय बिनिबाथाय गड प्रमिस अनजु आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों फोथाया नामा मानो फोथाया जानो जेराव नोंबो आंखौ आंबो नोंखौ फोथायलायनानैसो मोजां मोनलायदों मोननै गोसोजों मोनसे अनज्लायनाया सोमजिदों जेराव फोथायनायनि फिथाइयानो मोजां मोनलायनाय मोजां मोननायानो सिबिनाय आरो बिनि फिथाइयानो गोजोन नाथाय माब्लाबा अननायनि बेन्दोंआ हरखाबै ससेयावनो थबस्र' जलांब्लासो नों बेफोर निरासा बाथ्राखौ साननानै मानो लोरबां जायो गिनो नाङा जेराव साननि सोराङा दं बेयाव सैथो आरो गोथारा दं थेवबो सानोबा गिखांनाय मोनो आं जोबोर खाफाल गोनां अनजु मा खाफाल गोनां जालायखो मानोना आंनि गोसोआ नोंनो मोजां मोननायखौ फोरमायनो उसाव बादावल' जाबाय थायोमोन बेनि गेजेरजों नों फोरमायथिना लाग्रोबाय अब्ला बे खाफाल गोनां नङा ने हिनजाव सुरिया नाथाय नोंबो बेखौ मिथिनानै लाखा सोरां मोजां मोनलायनाया खेला गेलेजाग्रा जिराद नङा सैथो मोजां मोननाया गले गले जाया बियो अरायनि थाखायसो बियो दान्दिसेनि थाखाय नङा थु थांनोसै मा मोनागोन थु नों थाबायग्रो लामासिम आं गारि लायग्रोनो औ दे अनजु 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 नों मा जाखो अनजु अनजु आंखौनि मा अनजु सोरां आं गारना थां अनजु सिखार नों मा जाखो मेगनाखि अनजु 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 मादै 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 आयै फिसा आयै मा जाखो आयै फिसा आयै मा जाखो अनजु नों फिसा अनजु आयै आब' मा मा जाखो जाखो मादै नों सिखार आब' सिखार मा जाखो मादै नानिखौ मोजां आदर सिखार लालाय मादै नोङो नानिखौ मादै मोजां आदर ला सिखार मादै आयै आब' आयै मा मादै जाखो नोंलाय दै लाबो दै अनजु आब' अनजु आब' मेगना खेव सिखार अनजु बोरै अनजु बबाव मा आंखौ जाबोखो मोनारसिन नागारनानै थांनो सानगोन नोङो दैलायलाय मिना मेगनाखि दैलायलाय अनजु खाफालाव दासो अनजु मा होनो अनजु नोंनि अनगा बोरै थांना थानो अनजु नोंसो आंनो थांना थानो आब' थुलुंगा आब' होयोमोन मादै थांलाय मिना मादै थाब दैलाय थां अनजु मेगना आब' खेव आब' मा अनजु जाखो नोङो मेगना अनजु खेव आब' मेगना मेगना खेव मादै नोंबो नागारनानै थांबावनोसै नामा मादै
जिउनि नुनाय सिमांफ्रा गासिबो बायफ्लेलांजोब्बाय नानि बबे ओंखारब्लाबो बिखाजों एसे थांना दासो थाबावनो नाङो अन्जु मिना। नोंबो आंखौ नागारनानै थांबाय अन्जु नोंनि आंनो होनाय थुलुंगाखौ बबे बिखाजों बावनो हाबावगोन आं सना अराय सम बिखायाव दाखा दाखा दैजों खानानै थालांसिगोन अन्जु सना अन्जु अन्जु सना नों आंखौ मानो हारसिं नागारनानै थांखो अन्जु आंनि नोंखौ बेसेबां मोजां मोनोमोन सना सोरां मा अन्जु नों एसेबां बिलिफां जालायजासे माथो खालामबाय थादों नों सोरां आं गैयिनिफ्रायनो नों हारसिं हारसिं मोनो नङा होनबा सोरां औ थारैनो अन्जु आंनि गोसोआव मेगनाव नोंनिल' महर ओमफ्रायलाय नों मानोथो एथबां जौ लोंग्रा जाखो माथो खालामनो अन्जु माया थिलि संसारनि फावथिना गोसो गैयाब्लाबो दिन्थिनांगौ जाबाय इस बिदि नङा सोरां नों बेखौ सिमां साननानै लादो आरो आंखौबो सिमांनि अनजालि सानना थांनानै थादो मोननाय गोमानाय बियो संसारनि नेम बिजोंनो सोलोंदो जिउनि गुमुर अन्जु नों थारैनो अन्जुमारना फैस'ना आंनि बिखायाव नाङा सोरां नोंजों आंजों गोबां फारागथि दंसै आं दा सिगांनि नोंनि अनजु जानो हाला मानो नों दाबो आंनि अन्जु फैस'ना नाङा सोरां नों आंनि जानगाराव था गोसोखौ हमथानानै थांनानै थादो सोरां नों गुबुनजों रथ' सना सिमां आंखौबो लोगोसेनो थादो लांफा सोरां आं थांनोसै